खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 8 जुन 2023 बाराय जायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। दावहा दाङाबाजि मणिपुर रायजोआव हारियारि दावहा जानाय एबा दाङाबाजि जानाया दासिमबो जोबना थाङाखै। बे दाङाबाजियाव गोबां सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुङा जोखोम जानानै दङ आरो बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौबो पुलिसा एरेस्ट खालामगासिनो दङ। बेबायदिनो मैयाबो मणिपुर रायजोनि राजथावनि इम्फलाव सासे जोखोम जानाय 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बिमाया फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय एम्बुलेन्सजों लांबाय थानाय समावनो लामा ससेयाव माखासे दुथां सुबुंफोरा बिसोरनि एम्बुलेन्स गारिखौ सावना होदों आरो बे सावनाय जाथायाव बिमा आरो फिसाज्ला सानैबो अबथिरायै जिउ गोमादों। बे दावहायाव थैनाय सुबुंनि अनजिमाया 100 बारलांबाय। थांनाय सानब्रै सिगां खौरां फोसावनाय जेब्ला थैनाया 90 जायोमोन, नाथाय बिसोर सानैजों 100 जाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फलातार गामियाव हाग्रानिफ्राय आदारनि आंखालाव आदार नागिरना फैनाय मासे मैदेर फिसाया दैखर आवलांनानै अबथिरायै जिउ गोमादों। उन्दुलांबाय थानाय समावनो रुवाजों देथारबाय। बिश्वनाथनि कादामानि गामियाव सासे सेंग्रा जालाया गावनि रुम सिङाव उन्दुलांबाय थानाय समावनो बिनि दुथां बिमाया थांनानै रुवाजों देनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय सेंग्रा जालायनि मुङा जाबाय महेश काटवार आरो बुथारग्रा दुथां बिमायनि मुङा जाबाय मिन्टु काटवार। रिपर्टनि बायदिब्ला महेश काटवारा थांनाय दान मोननै सिगांल' गावनि बिफाखौ थैजादोंमोन आरो महेश काटवारा हरनि समाव हाजिरा मावोमोन आरो बियो बिश्वनाथ कमार्स कलेजाव फरायगासिनोबो दंमोन। जेब्ला महेश काटवारा हाजिरा मावखांनानै फुङाव न' फारसे फैनानै उन्दुलांगासिनो दंमोन, अब्लानो दुथां बिमाया बे जाथायखौ खालामनानै थांदोंमोन आरो जाथायखौ खालामखांनानै मिन्टु एबा दुथां बिमाया रुवाखौ लानानै टाउन फारसे थांबाय थानाय समाव लकेलनि मानसिफोरा सन्देह जानानै महेशनि न'आव फैनायाव जाथाया सोराङाव फैदों आरो दायनिगिरिनि सायाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो बे जाथाया हानि बाथ्रानि थाखाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय मिरु जोबथेसालियाव जोबजानाय सासे सुबुङा जोबथेसालिनि सिङावनो हरखाबै लोमजानाय जानानै जिउ गोमादों। नाथाय थैनाय सुबुंखौ लोमजानानै थैयाखै, गावनि जिउखौ गावनो फोजोबदोंसो होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय समर बिश्वास, 33 बोसोर बैसोनि। गेस लांबाय थानाय एबा LPG गेसखौ लांबाय थानाय गंसे गारिया राजा लामायाव लिक जादों। सनापुरनि पात्तरकुसियाव मैया फुंनि समावनो गंसे LPG टेंकार गारिया राजा लामायाव हारसिंनो जाब्रबथाय जानानै बेलथायनायनि उनाव साखाथिनि मानसिफोरा गेस लिक जानायखौ लानानै दसे समनि थाखाय गिखांनानै उसुगुदु जादोंमोन आरो बे गारियाव गासै 3 सुबुङा दंमोन। सासेया जोखोम जादों आरो गुबुन सानैया मा मोनसे जागोन होननानै गिनानै खारखोमालांदों। उनाव जोखोम जानाय सुबुंखौ फाहामसालियाव लांनानै राजा लामाखौ दसे समनि थाखाय बन्द' खालामनांगौ जादोंमोन। बे समाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बर' बिजोङाव 6 थाखोनिफ्राय इंराजि जाबसिननो नागिरनाय आसाम सोरखारनि नेशनेल इडुकेसन पलिसिनि हेंथा फैगौ 9 आरो 15 जुनाव गासै जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गासै जिल्ला एबसु आफादा गोख्रों खुद्रिसारगोन। नेशनेल इडुकेसन पलिसिनि गेजेरजों 6 थाखोनिफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदायाव इंराजिखौ होनो नागिरनायखौ लानानै बिनि हेंथा 9 जुनाव गोसोम गाबनि बेज गाननानै दिन्थिगोन आरो फैगौ 15 जुनाव जिल्लानि गासै सदरफोराव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।